ಸರ್ ದಾರಿ ಅಲ್ಲ. दिनै सानडे एसे लेट सिखारबाय। सिखारनानै एसे थाबायदों आरोना। दायो आं बेहायनो मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों। आङो सिगाङाव गोरलै इन्ट्र' प्ले खालायनानै होबाय, गोरलै इन्ट्र' प्ले खालायनानै होबाय। बाट थारैनो नोंथांमोना एसे बुजिखाबाय जानांगौ। मैयानि जानाय जाथाय जि गावनि जाथिनि गेजेरावनो दाङाबाजि नुबाय। दा बे फुंनि बुब्लियाव आं बेखौसो सानदों, जोंनि हारिनि गेजेराव थारैनो खौसे आरो गोजोन गोरोबलायनाय गैमारलिया, बे रोखा आं सानबाय। मानोना जि भिडिअ क्लिप बेखौ नायोबा गुबुन गैया, गावनि आंगो बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय गासैबो बर' बर'जों बर' माने दाङाबाजि जानाय नुखाबाय। आरो बेबो बेलेगाव नङा, मोनसे डिस्ट्रिक्टआवनो, बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बे जानानै थांदों। बेखौ सिन्था खालामना नायोबा जुदि राजनिथिखौ लानानै बेबायदि खालामनाया जोबोद बर'नि गेजेराव बा जोंनि गेजेराव खौसेथि गैयै बेखौ फोरमायनाय जादों। दा गोथौ सानना नायोबा खुनु सेफथि गैयै, हारिनि गेजेराव सेफथि गैयै बेखौ नुहुरबाय। गावजों गावबो नांलाय खमलाय आरो बेजों फारसेजों गोबां बेबायदिनो गुबुन जाथिजोंबो इनाय अनागार खालामजानाय आरो बेबायदिनो देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुथारजानाय, माने बेबायदि गोबां बिसयखौ नायोब्ला माने बर'आव सेफथि गैला। दा बेबायदि गावजों गावनो गोहो गोलोंदाङै हारिनि गेजेरावनो नांलाय खमलाय राजनिथिखौ नुनानै सैमाया मावजिखौ नायनो हाया, मावजिया सैमाखौ नायनो हाया, बेबायदि जालायबाय थायोबा आरो गुबुनाथ' आरो मा नाख्रेबनो बोलो मोनखागोन, आं बेखौ सानो। दा मा होनबावनो लोगोफोर, दा जोंनि हारिनि गेजेरावनो जुदि बेबायदि जाबाय थायोबा आरो मा जाबावनो, आरो जौगागोना महा। गावनि हारिनि गेजेरावनो गावजों गावनो गावनि डिस्ट्रिक्टआवनो जुदि बेबायदि बुलाय सिलायखौ नुबाय थायोब्ला आरो मा जौगानाय। फारसेजों जौगानायनि खामानि मावनो ना फारसेजों दाङाबाजिखौ सल्भ खालामनो, बेबायदिखौ सिन्था खालामना नायोबा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गोजोन थासारि खौसेथि आरो फैगोना बहा, गोबां प्रश्न जायो। जुदि गावजों गाव नायनो हालायै बायदि जायोबा, अना एनागारि जायोबा आरो गोजोना माब्रै, बड'फानि सिमाङा माबोरै मोगथां जानो। आङो बर'फोरनि गेजेराव खौसेथि आरो फैबावनाय नंलिया नामा, आं बेखौल' प्रश्न खालामदों। गाइस, बे फुंनि समाव जाथ्रा नस्थ' बेबायदि नुनायखाय आंबो बर' हिसाबै बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयिखौ नुनानै जोबोद साननो गोनां आरो बर'नि गेजेराव गोजोन गैयि बा अनलायनाय गैयिखौ नुनानै जोबोद दुखु मोन्दों। बेखायनो आं बे गुसुं भिडिअखौ खालामनाय जादों। दा जोङो जनसादारन जों मानसिफ्रा लुबैयो राजनिथिखौ लानानै दुंहाव थासारि बा बुलाय सोलाय गावनि हारिनि गेजेराव फिन दाजाथों आरो बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव फैबाय थायोब्ला जाबाय थायोब्ला उन्नति आरो जौगानाय आरो गोजोन सान्थिया माबोरै फैनो, आं बेखौ सानो। बेखायनो जाहाथे बिब्दि दाजाथों, आं बेखौ आंनि गोरबो गोसोनिफ्राय आङो सानो। आरो गाबोननि समफोराव जेन' बे जाथायफ्रा थाबैनो सलुसन जानानै गावजों गाव गोरोबलायो आरो मोजाङैनो गोजोन आरो खौसेथि फैफिनो, आं बेखौ सानो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनाय थाबाव। बाय।